गुदि फरायसालियावनो फरायसाफोरखौ जोथोन लायोब्लासो इउनआव राफोद फरायसा जाहैयो। बे बाथ्राखौ बुंदों इएम रनजित बसुमतारिया। इएम रनजित बसुमतारिया रायजो राजानि हाबा मावबाय थानायजों लोगोआव ओनसोलनि सोलोंथाइ बिथिङावबो खौरां लादों। गावनि बियाबनि सिङाव थानाय दाब दाब जायगानि गुदि फरायसालिफोराव दासान्दि गोजोन फुंबिलिनि गोथार समखौ नायनानै हरखाबै दावबायगासिनो इएम रनजित बसुमतारिया। बेबायदिनो दिनै फुंबिलिनि गोथार बुब्लियाव चिरांनि खुंग्रिं मारुफारा गुदि फरायसालियाव थांनानै फरायसा आरो फोरोंगिरिफोरजों दान्दिसे सावरायहैदों इएम रनजित बसुमतारिया। सावरायनो मोननानै गावनि गोजोननायखौ फोरमायनायजों लोगोसेयैनो गुदि फरायसालियावनो फरायसाफोरखौ जोथोन लायोब्लासो इयुनाव राफोद फरायसा जाहैयो होननानै बुंथियो इएम रनजित बसुमतारिया। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।